बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ बिस्वजित दैमारिया एमपि बिबान एंगारबाय। हिमन्त बिश्व शर्माया आसामनि 15थि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लानायनि उनाव मैया मन्थ्रिफोरनो बिबान राननानै होयो। बिबान राननानै होनायनि उनाव 64 नं पानेरि बिधान सभा ब्यापनि एमएलए थामहिनबा राज्य सभानि बारग' एमपि बिस्वजित दैमारि बिथाङा राज्य सभानि एमपि बिबान एंगारबाय। बिथाङा गावनि बिबान एंगारनायखौ राज्य सभानि मासिगिरि वेंकैया नायडू बिथांनो गथायो। नैथियाव दङ चिरां जिल्लानि गंसे गहेना गलायाव सिखाव। चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय बासुगाव सहराव गंसे गहेना गलायाव सिखावनि जाथाय जालाङो। चिरां जिल्लानि बासुगाव पुलिस थानायाव 23/2021/U/S457/820 IPS नि सिङाव केस रेजिस्टार महरै थांनाय एप्रिल दाननि 22 खालारनि हर गेजेराव सिखाव जानानै थांदोंमोन। चिरां पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे जाथायखौ लानानै नायबिजिरनायनि गेजेरजों मैया जामात आली मुंनि सासे सुबुंखौ आवथायाव लानानै सोंनाय फिननाय खालामनायनि गेजेरजों चिरां पुलिसआ गंसे आयरन पेन, गंसे स्टिल बल आरो रेडमी कम्पानिनि गंसे मबाइल फन बोखांनो हायो होनना। मख'नो गोनांदि चिरां पुलिसआ गहेना सिखाव जानाय जाथायखौ लानानै दुरामारि दैमानिफ्राय खायसे गहेना बाक्सुआव सना रुफा बोखांनो हानाय जादों होननानैबो फोरमायदों। थामथियाव दङ प्रतिभा ब्रह्मआ समायखिरा लाबाय। बिटिआरआव UPPL BJP आरो GSP जुथाइ सरकार दाखांनायनि उनाव समाज सिबियारि प्रतिभा ब्रह्म बिथाङा मैया क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि महरै समायखिरा लायो। ब्रैथियाव दङ हायार सेकेन्डारिनि नैथि बोसोरनि थाखोआ 15 मे खालारनिफ्राय जागायगोन। कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर बोनानै थांनाय 10 मे खालार खालि हायार सेकेन्डारिनि सेथि बोसोरनिफ्राय नैथि बोसोराव बारहोहरनाय जासिगोन होनना आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ फोसावनायनि उनाव मैया हायार सेकेन्डारि नैथि बोसोरनि थाखोखौ कर'नानि थासारिखौ नायनानै बोहैथि दाननि 15 मे खालारनिफ्राय अनलाइन क्लास खालामनो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ गांसे फोसावलाइनि गेजेरजों बिथोन होदों। बाथियाव दङ मन्थ्रि केशव महन्तआ बुंदों आसामाव दासान्दि लकडाउन होनाय जाथ'वा। हादरनाङै आसामावबो कर'नानि गोसारनाया गिख्रंथाव महर लागासिनो। रायजोआव कर'नानि थासारिखौ नोजोर बोनानै आसामाव दासान्दि लकडाउन होनाय जाथ'वा होननानै मैया गोदानै बिबान मोननाय देहा बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोसावो। नाथाय आथिखालाव सोलिबाय थानाय लकडाउननि नेमखान्थिखौ गोख्रों खालामगोन आरो गासैखौबो थिखानाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो खावलायदों मन्थ्रि बिथाङा। दथियाव दङ जम्मु काश्मीराव सासे उदखारि हमदों। जम्मु काश्मीरनि सिङाव थानाय कुपवारा जिल्लानि क्रालपुरा ओनसोलाव मैया पुलिस बिफाननि जथाय नायबिजिरनायाव सासे उदखारिजों लोगोसे ग्रेनेड, 182 दुलुरनि AK-47, गोबां बिबांनि गुलि, मबाइल फन, रांनि बेग हमो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।